It's Culture Spoken English YouTube channel नोंथांमोनखौ फिन बरायहरफिनबाय आसा खालामदों नोंथांमोना साफ्रोमबो मोजाङै दं गसाइनि अननायाव दिनै आं फिन भिडिअ फैफिनबाय मोनसे टपिक्सखौ लानानै सावरायनो थाखाय बेयो थारैनो जोबोद गोनांथि जोंनि मोनफ्रोमबो आगानावहाय फैदो बिदिब्ला जों बे वार्डखौ सावरायनो थांनायनि आगोल आं नोंथांमोनखौ मोनसे खोथाखौ खावलायनो नागिरदों भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे साबस्क्राइब खालामनानै थुलुंगा होनो थाखाय गुरै खावलायहरग्रोबाय फैदो बिदिब्ला भिडिअखौ जोङो सावरायदोनि आरो दिनैनि भिडिअआव सावरायनो गोनां बै सोदोबा जाबाय feel like talking बे बाथ्रा सिरिखौ लानानै जोङो माखासे मोजां बाथ्राखौ दानो बहाय ओंखारदों बा सावरायनो ओंखारदों नोंथांमोना बहि कलमखौ लानानै थियारि जादों फैदो बिदिब्ला मोनसे बिदिन्थिखौ feel like talking सोदोबखौ लानानै बाथ्रा बोरैहाय बनायनो हागौ बेखौ जोङो एसे सावरायनि गिबि बिदिन्थिया जाबाय I feel like talking to you आं नोंजों रायज्लायनो गोसो जादों feel likeआ बेबायदि सोदोबथि खालामदों फैदो बिदिब्ला नैथि नाम्बारावहाय जोङो गुबुन मोनसे बाथ्राखौ बानायनि I feel like reading today आंखौ दिनै फरायनो गोसो जादों 3 numbers I'm feeling like reading today आंखौ दिनै फरायनो गोसो जाबाय थादों 4 numbers I felt like talking to you आं नोंजों रायज्लायनो गोसो जादोंमोन बिनि उनाव I don't feel like talking to you आं नोंजों सावरायनो गोसो जायाखै बिनि उननि बिदिन्थिया जाबाय I felt like आंखौ बैबायदि नांदोंमोन बा बैबायदि मोनदांदोंमोन होननानै बुंनाय जादों felt like जोंहाय बिनि उननि बिदिन्थिया जाबाय I don't feel like working today आं दिनै खामानि मावनो गोसो जायाखै I don't feel like teaching today दिनै आं फोरोंनो गोसो जायाखै बिनि उननि बिदिन्थिया जाबाय I don't feel like eating today दिनै आं जानो गोसो जायाखै दा बेबायदि जों गोबां बाथ्राफोरखौ बानायनो हागौ बे feel like जोंहाय उननि समाव आरोबाव मोजां सोदोबजों बाथ्रा बनायनानै हेफाजाब खालामनो थाखाय आं फिन भिडिअ फैफिनगोन बिदिब्ला आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ शेयार लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामगोन होननानै आरो बेजों लोगोसे दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों